Boleh mana? Ni ha? Ni rannya Pak Bajang. Yeah. Gitu nah. Lain beda lagu pun ni girlfriend. To guys, ओरैबायदि नाजारा गोजाननिफ्राय ओरैबायदि नुहुरो लोगोफोर दिनै गोथार बाथौ सान लोगोफोर बे जाबाय मेन गेट लोगोफोर फैदो बिदिब्ला भितराव हाबहैनोसै जों दिनै जाबाय गोथार बाथौ सान लोगोफोर जों दायो भितराव हाबहैनोसै एसे साइड होब्रा जाराव नैया जोंना बसा तो guys जों दा फैबाय ओरैबायदि आरो लोगोफोर बाहेरनिफ्राय ओरै नुहुरो भितराव बिराद मोजां नाङो आरो सोलिगासिनो लोगोफोर जुदि नोंथांमोना इन्टारेस्टेड बा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर तो हाय एभ्रिवान आं दायो दंफैयो लोगोफोर हिरिम्बा मन्दिराव दिनै गोथार बाथौ सान बेयाव दसे आफासिनावबो लानो फैबाय आरो लोगोफोर जारौमोना बहानि बहानिफ्राय फैदो Khwirabari ada beda cycle naga jingga misi masa lagu nang sudah sekolah beda selfie lah dah nah jarum nak dah pribadi hari nah nak lagi sih udah lagi nah iPhone tu logo board mengajak mumbai satam sih tu korporasi Kalay para. Kung pala eh? Oh, kalay. Kalay para. Kaya na isi? Kaya na isi? Kaya na eh? Tulog ka po. Puro pujiman ko? Muna? Puro pujin na po. Pujin na pa na? Korpora isi? Kalay para. Kalay para. Sini ano yan lugusan ni Mumbai? Kalay para ni Fry? Besok aku berjaga apa ni? Nah. Gimana diri orang? Kalau diri. Diri sih. Ada unta. Ada unta. Coba kau le. Naik kau lah. Oni kalau diri. Sister Sani dia menunjai bintang mana bu? Video arena. Sekali dia sah. Sekali dia. Okay, bawa dia. Dia arena. Sini nak panggil ba? Tiri. Beja bye. Mana getisi baunai oरैबायदि आरोना ओरैबायदि नै खुलुमगासिनो दङ जाय मानो getisi बाउनाय Ini ada seligasnya. ओरैबायदि आरो नोंथांमोनाबो फैना नायदो लोगोफोर ओरैबायदि लोगोफोर मालाय बाबुमोन बे जाबाय मेन गेट Wow, selfie lah deh nih, jarang mana? Oh, borong lu kenapa ya? Jangannya borong? Nggak nah, korporasi. Jangan kau, siapa? Ini borong gede ya, ada.
तो लोगोफोर ओरैबायदि नजारा आप लोग भी आ सकते दोस्त नोंथांमोनाबो फैफेराखैबा फैनानै नायदो लोगोफोर बिराद मोजां नाङो फैनानै तो लोगोफोर ओरैबायदि नुहुरो आरो बिथिंनिफ्राय बे हाखरथिंनिफ्राय ओरै नुहुरो बिराद मोजां नाङो भिउखौ लोगोफोर ओरैबायदि समायना जागाना जबरदस्त फैखायो फटक सेलफि लाबाबो नोंथांमोनाबो फैयोब्ला लानानै नायदो सेलफि फट' माने बिराद इन्ट्रेस्ट नाङो आरो लोगोफोर आं मोनसे डेन्जार बुस्थु देखायनि नङा मा दङ लोगोफोर निया लोगोफोर मबेरे अरे यार डर लगता है निया हाँ निया रानिया बाबाय जां ये गिथ'ना मु दोङो खारनांसिगोन लोगोफोर मु दोङो आरोना तो लोगोफोर ओरैबायदि नुयो आरो बाहेरनिफ्राय बिराद मोजां भिउ माने जबरदस्त आरो लोगोफोर तो गाइस ओरैबायदि आरो बाहेराव बिराद मोजां नुयो साफानो नोंथांमोनाबो फैयाखैबा फैनानै नायदो लोगोफोर खैराबारि सिनाकनाव दङ लोगोफोर हिरिम्बा बाथौ थानसालि नायफैदो लोगोफोर नोंथांमोनाबो थिं आरज सोलिगासिनो लोगोफोर ओरैबायदि आरो ओरै थांबा ओरै दरजा दङ बिथिं हाबनोबो हायो लोगोफोर ओरैया नोंथांमोनाबो फैयोब्ला मोनसे दांना नायनो हागोन नै बेबियाबो नायनो लुगैबायनो दाना हमनो लुगैबायनो हमबायना बाबा गिलिरना रेजें बाबा गिलिरना 2 केजि 3 केजि जागोन खोमा न दे बाबा खनसे बामदेरो सेलफि लानो बाबा जोंबो न निया जोंनिया फार्स्ट टाइम नामा नोंथाङाबो गोलावलाय खवा होबाय गोलाव वाकारखौलै जोंनिया इनि लाइन मारिदो अख्रांबाय मा खबर तो लोगोफोर नैया जोंनिया सेलफि लादो जारौ मोनदो नायलांबाय थादो लोगोफोर माबायदि नांदो भिडिअखौ तो लोगोफोर नोंथांमोनाबो फैनो गोसोआ फैदो लोगोफोर हिरिम्बा बाथौ थानसालियाव बेबायदि जायगा आरोना मजा भिउ यार बेबायदि बेनो जाबाय मेन गेट दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै लोगोफोर जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक एंड शेयर एंड सब्सक्राइब करो भाई लोग छोटा सा रिक्वेस्ट है मेरा दोस्तों तो बाय बाय